একদম বেলেগ আছে, অসুবিধা নাই। আৰু ষ্টেজ প্ৰগ্ৰামটো আপোনাৰ বেলেগ ঠাইত আছে, ইয়াতে কোনো ধৰণৰ অসুবিধা নাই। সকলোৱে আহিব, মনোৰঞ্জন কৰি ইয়াৰে আপোনালোকৰ অনুৰোধ জনোৱা হয়। জানুৱাৰী मासनि थाखाय लास्ट जानुवारिसिम जों पारमिसनखौ अलरेडि जों मोनखानानै दंखायो। दा जोङो बे कमप्लिट जानुवारिखौ जोङो खुंगोन आरो बेयावबो जुदि मानसिया जाबाय थायोब्ला जोङो बेखौ एक्सटेनसन जों खालामबावगोन। आरो जोंनाव बेयाव दिनैहाय 18-19 तारिखआव राइडार्सफोरनि प्रग्राम दं। दा बे राइडार्सफोरनि प्रग्रामखौ लानानै गथ'गिला मानसिफ्रा हयथ' गुलुं गुथुं बुजिदों जानो हागौ आरोखि। हेल' नोंथांमोनखौहाय मागो दमासि फोरबोनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आरो जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदों, नोंथांमोनखौहाय आंनि भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। दा नोंथांमोन जे आं मोनसे भिडिअआव नुदों जे माखासे पिकनिक स्पटफोरनि जे कमिटिफोरनि बिबुंथि होनाय भिडिअ नुदों आरोखि आं। दा नोंथांमोन आं बे भिडिअनि गेजेरजों फंनैसो बाथ्रा बुंनो नागिरदों आरोखि, बेनिखायनो आं बे भिडिअखौ लाबोदों। दा नोंथांमोना फुरा नायजोब, अब्ला बे बुजिलांगोन आरो बे भिडिअआव जे कमिटिनि मानसिफ्रा जे मा बुंदोंमोन। दा नोंथांमोन दा जे निउ इयार बोथोर, बोसोर गोदान बोथोर आरो जे मागो दमासि फोरबो, जे नोंथांमोन जे बे मागो दमासि फोरबो जे आरो जे निउ इयार पिकनिक जानाय, रंजानाय, जे लावखार ओंखाम जानाय, दा बे खोथाखौ लानानै बुंगोन आरोखि आं नोंथांमोन। बे भिडिअनि गेजेरजों बुंनो सानदों जे दा दमासि फोरबो जोबनाय लोगो लोगो जे गासिबो पिकनिक स्पटफोरा बन्द'सो जानांसिगौ आरोखि, बन्द' जानांगौ गासिबो पिकनिक स्पटफोरा। मानो होनोब्ला जे जोंहा नै फेब्रुवारियावनो जानो थांगासिनो दं मेट्रिक फाइनाल, ओइस फाइनाल। दा गोबां जे फरायफुबाय थानाय जे फरायसुलि फरायसाफोरा जे रंजानो लुगैयो, मोसानो लुगैयो, जे दा थासारिखौ नायनानैबो, इयुनखौ नायनानैबो, जे सम जे बोथोरजोंबो जे रायजो राजाखौबो जे नायफानांगौ आरोखि, जे रंजानाय बाजानाया देरसिन नङा होमबा नोंथांमोन। पिकनिक स्पटखौहाय बन्द' खालामनांगौ आरोखि, बन्द' खालामनांगौ। जे गोबां जे जोंनि फरायसुलिफ्राहाय जे एग्जाम खाथिसै नङा होमबा, बयबोथ' रंजानो गोसो जायो। दा रंजानाय बोथोराव रंजानायखौ नुयोब्ला गोसोआबो सोलायो, मुडा सोलायो मानसिनिया, जे रंजानाय बोथोराव। दा जे दमासि फोरबो जोबनाय लोगो लोगो जे गासै पिकनिक स्पट जे बेयो बन्द'सो जानांसिगौ आरोखि। दा जे फरायफुबाय थानाय गथ'फोरनि थाखाय बे एसेबाबो गोहोम खोख्लैगोन नोंथांमोन, जे गोहोम खोख्लैथारगोन बेयो एसे। दे जानो गोनां जे फाइनाल एग्जाम नङा होमबा, जे उन्दैफोरखौबो साननांगोन जे जोंनि बर'नि आफादफोराहाय जे बेखौहाय थोंजोङै जे गोथौयै सिन्था खालामनानै बे हाबाखौ मावनांगौ आरोखि। जे फरिखा खाथिसै, एग्जाम खाथिसै, दा पिकनिक श'फोरखौ जे बन्द'सो खालामनांगौ आरोखि, बन्द'सो खालामनांसिगौ। दा बे बिथांमोनाहाय होनदों जे गावसिनावहाय गोबां सुबुंफोराहाय जे गावसिनाव जे पिकनिक श'फोरखौ जे बन्द' जासिगोन होननानै सोंहरनाय, जे फन हरनाय, दा बिथांमोनाहाय दा बिजोंनि गेजेरजों फोरमायदों जे पिकनिक स्पटआ बन्द' जाया, बेयो जे अर्डार जे पारमिसन मोननाय समसिम थागोन, जे जानुवारि जोबजासिम। दा आं जे बे पिकनिक लावखार ओंखाम जानाय बिनि हेंथा बाथ्रा बुङाखै। आं जे बे उन्दै फरायसा जे एग्जाम सफैगौ खाथि, जे फेब्रुवारि दानावनो जे जोंनि जे दानि थासारि, जे माबायदि थासारि जे नोंथांमोना मोनथिखायो, जे बेखौ जे नायनानै जाखांफुनाय लाइमोन उन्दै गथ' गथायफ्राबो जे रंजानाय होनब्ला बागदावखाङो नङा होमबा, बांसिन गोबां रंजानाय जे फुरथि खालामो, इन्टारेस्ट खालामो। दा नोंथांमोन जे बिथांमोनाहाय जे बेबायदि जे बाथ्रा बुंलांबाय, जे जानुवारि जोबजासिम थागोन, जे बिथांमोननि पारमिसन जोबजासिम थागोन। बोसोरावथ' बयबो खेबसे जे लोंला जाला खालामखायो, जे बेफोरथ' जेबो नंला दे बोसोराव खेबसेखौहाय, जे गोदान बोसोरबा। दा पिकनिक स्पटआव जे बयबो थांनो लुगैयो, बयबो लावखार ओंखाम जाहैयो। दा एग्जामबो खाथि, दा फरायसुलि फरायसाफ्रा बयबो जे बेरायनो लुगैयो, थांनो लुगैयो। एग्जाम खाथिबाबो फरायसाफ्राथ' बेफोरखौ मिथिया होमबा नोंथांमोन। दा साननानै नायोब्ला बे पिकनिक स्पटफोरखौहाय गासिबो बन्द'सो खालामजोबनांगौ आरोखि, जे एग्जाम खाथिफोरावहाय बन्द' खालामब्ला मोजां जागोन आरोखि। आरो नोंथांमोनाहाय जे पिकनिक स्पटआ बन्द' जानांगौ ना जानाङा, बे कमेन्टआव फोरमायहर आरोखि। जे पिकनिक स्पटफोरा जे एग्जाम खाथिसै बयनियाबो, जे उन्दै गथ'फोरनि, दा पिकनिक स्पटआ बन्द' जानांगौ ना जानाङा, नोंथांमोना नायनानै कमेन्टआव फोरमायहरदो आरोखि। जोंनि बे आइपुवालि पिकनिक स्पटनिफ्राय
पिकनिक स्पटनि कमिटिनिफ्राय जों मोनसे फोसावनो सानदों बेनो जाहैबाय जोंनाव दा गोबां मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जोंनाव फनजों कलिं फैगासिनो जोंनि कमिटिनि मानसिफोरनाव जे आइफवालि पिकनिक स्पटआ बन्द जासिगोन बा बन्द जाबाय होननानै दा बिसोरो जोंनि सिगाङाव फनजों सोंहरबाय थायो किन्तु दा जों कमिटिनि जानानै जों क्लियारिफिकेसन होनो नागिरदों कुनु बन्द जाथ'वाखै आरो बन्द जाथ'वा मथा-मथि बे जोंनि जेनाखि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो दा जोङो पारमिसन जोङो कमप्लिट बे जानुवारि मासनि थाखाय लास्ट जानुवारिसिम जों पारमिसनखौ अलरेडि जों मोनखानानै दंखायो दा जोङो बे कमप्लिट जानुवारिखौ जोङो खुंगोन आरो बेयावबो जुदि मानसिया जाबाय थायोब्ला जोङो बेखौ एक्सटेनसन जों खालामबावगोन आरो जोंनाव बेयाव दिनैहाय 18-19 तारिखआव राइडार्सफोरनि प्रग्राम दं दा बे राइडार्सफोरनि प्रग्रामखौ लानानै गथ'गिला मानसिफ्रा हयथ' गुलुं गुथुं बुजिदों जानो हागौ आरोखि दा बेयावहाय बे राइडार्सफोरनि प्रग्राम थानायखाय आइफवालि पिकनिक स्पटआ बन्द जाथ'सिगोन होननानै किन्तु राइडार्सफोरनि प्रग्रामा जाहैबाय बे पिकनिक स्पटनि एसे साव खर'आवहाय जोङो बिसोरनो जायगाखौ बानायनानै होदों बिसोरनावबो दा मोनथाम कान्ट्रिनिफ्राय मानसि फैगोन 400 जन बिसोरनाबो गेदारिं जागोन बेयाव नाथाय बिसोरनि जायगा सेपारेट किन्तु जोंनि जेनाखि बे आइफवालि पिकनिक स्पटआव जायनाखि लावखार ओंखाम जानो फैग्राफोर बिसोरनि थाखाय जोङो आलदा जायगा जोंना बे जेनाखि बैग्रि बिफां सायख्लुमफोर दं बे जायगाया अलरेडि बे दंखायो आरोखि दा बेयाव खुनु लावखार ओंखाम जाफैग्राफोरनि थाखाय उसुबिदा गैया आरोखि ओमफ्राय एक्सप'फ्रा बेसेबांसो थागोन दा एक्सप'खौ जोङो बिसोरनो डेटना दा 15 तारिखआव जोबनोसै दा 16 तारिखसिम बिसोर डेट बिदोंमोन नाथाय दा बिसोर एक्सटेनसन बिदों आरोखि दा जोङो बेखौहाय जोङो दा मोनाव जों रायलायनानै हयथ' बिसोरो एक्सटेनसनसो थाबावनो हागौ आरोखि दा डिसिसनखौ जों दा बुंथ'नो हाया आरोखि एक्सप'निखौ किन्तु 15 तारिखसिम बिसोरो अलरेडि डेट बिनानै दं आरोखि जोंनावहाय होमब्ला पिकनिक जागिरिफोरनि थाखायहाय खुनु बन्द गैया बन्द गैया जेबो बन्द गैया मथा-मथि बे जानुवारि जोबजासेया जोंनि अलरेडि जोङो पारमिसन मोनखानायखा गभर्नमेन्टनिफ्राय आरो बेयावहाय ओरैबायदि दा बरपेटानि डिसिबो जाफैबाय बरपेटानि डिसिबो जाफैबाय जोंनि चिरांनि डिसिबो जाफैबाय क'क्राझारनि डिसियाबो दा जायगा बानायनो दाखालिबो फैनो नागिरबायमोन किन्तु एसे गावनि उसुबिदानि थाखाय बे एसे स्टप दोनथ'दों दा गाबोन समनिहालागै बेबो क'क्राझारनि डिसियाबो जोंनावहाय बेवहाय पिकनिक जाफैगोन आरो बिसोर जाफैनानै जेसेबांनाखि दा जाफैनाय मानसिफ्रा सार्टिफाइ होदों जे जायगाया मोजां सेफटि दं मथा-मथि बेवहाय फैनानैहाय मानसिफ्रा गोजोननायखौ मोनदों बे खोथाखौ जोंनोहाय बयबो सार्टिफाइ होजोबो आरो जायगाफ्राथ' क्लियार जोङो दिनाव गैयाब्लाबो 12 जन 13 जन बेबायदि मानसि जोङो साफा खालायग्रा मानसि दिलि जों फाथायो थ' मानसिफ्रा बयबो फैनानै बेवहाय मा होनना बुङो क्लिन होननानै जों बुंजोबो गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैयो नामफोरखौ जों बुंजोबनो हाया बिनिखायनो जिहेतु बेयावहाय पिकनिक जाफैग्रा जि मानसिफोर रायजो राजाफोर बिथांमोना फैनानै मा होनना बुङो एखे क्लिन साफा जायगा होननानै बेबायदि बिमुं होबाय थायो आरो नाम होबाय थायो आरोखि जोंखौ बेवहाय गासैबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जाफैनो हागोन बेवहाय जेबो आपत्ति गैया मानो होनोब्ला राइडारफोरनि आलादाखा आरो जोंनि पिकनिक स्पटना खुलायैनो थागोन जे मोनसे खोथाखौ जोङो खोनाबाय थादों जे राइडारफ्रा माबा बे पिकनिक स्पटखौ लाजोबबाय माबाय होननानै बे नङा मानोना राइडारफोरनि जों मोनसे प्लेस जायगा बानायनानै होदों बिथांमोना बेयावनो खुंगोन बिथांमोननिखौ खुंगोन बेनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा पिकनिक जाफैग्राफ्रा लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना जाफैनो हागोन पिकनिक स्पटत आइफवालित 18 আৰু 19 তাৰিখলৈকে প্ৰগ্ৰাম চলি থাকিব ইয়াতে কোনো ধৰণৰ বন্ধ নাই আপোনালোকে সকলোকে আহিব পিকনিক স্পটত যেটো আপোনালোকৰ সুবিধা হাতে যিবিলাক মানুহে পিকনিকত আহিব তেওঁলোকৰ খোৱা দৰ জায়গাটো একদম বেলেগ আছে অসুবিধা নাই আৰু স্টেজ প্ৰগ্ৰামটো আপোনাৰ বেলেগ ঠাইত আছে ইয়াতে কোনো ধৰণৰ অসুবিধা নাই সকলোৱে আহিব মনোৰঞ্জন কৰি ইয়াৰে আপোনালোকৰ অনুৰোধ জনোৱা হয়